खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोङो दायो ट्रेन्ड्सआवहाय बाजार खालामनो फैदों गस्ला लांगोन राजाजों आंजों नायनोसै फसायनायखौ मोनो ना मोना ओमफ्राय आङो भइस अभारसो होनो गोनां जाहैबाय मानो होनब्ला नोंथांमोनाथ' मिन्थिखायो शपिं मलावहाय रोमै रोमै मेथाइ दामबाय थायो थ' ओंखायनो कपिराइट फैजानो गिनानैहाय आङो भइस अभारखौनो होबाय ओमफ्राय सासेया नै गावनि लुबैनायखौ ड्रेसिं ट्रायल रुमावहाय ट्राय खालामनो थांदों ओमफ्राय आंहा नै नेगासिनो दङ नायनोसै ओमफ्राय आं मोजांखौनो नुबाय ओमफ्राय ड्रेसाबो माने सफ्टथारमोन आरोना ओमफ्राय बियो बिदिखौनो जिन्सनि गस्लाखौनो नागिरगासिनोखामोन ओमफ्राय मोनबायबो मोजां मोनबाय बियो बिराद हेपि ओमफ्राय आंहाबो नायनोसै होननानै नायबाय आरोना ओमफ्राय बेखौ लानो गोसोथारमोन आङो खिन्थु आंनि साइजनि गैयामोन स्मल साइजल' दङमोन ओमफ्राय आंनो एक्सट्रा स्मल नांगौमोन आरोना ओमफ्राय आङो ट्राय खालामनो थांबाय गिबियावनो आङो केमेरा दं नामा नायग्रोजोब्बाय बेनि उनावहाय आङो ट्राय खालामनानै नायबाय जाबाय बेबो ओमफ्राय आं फसायनानै बेखौ लाबाय आरोना बेनि उनावहायबो गांनैसो लादोंमोन बेखौ देखायनाय जायासै दाहाय देखायगोन आं नोंथांमोननो शपिं खालामखांबाय ओमफ्राय बाजारबो खालामबाय दायो रुमाव थांफिनसैलाय राजाया दखानाव दावदै लादों ओमफ्राय थांसै बांद्राय जेबो मैगं लायासै आलु फिसासो लाबाय ओमफ्राय दुन्दिया लाबाय बानलु लाबाय जोब्बाय रुमाव दालि दङमोन आलु दंमोन दा बेखौनो बानायनानै जाहैनोसै आरो जेबो जाला एसे बोरैबा मोन्दोंना गेस जाबाय थादों थ' थांसै दायो रुमावहाय दा नै बिथाङा संगासिनो दङ मोसा ना एवदों बोरै नायनि कुकखौ जि मोसायो संगासिनो माने दायो ना एवगासिनो ओमफ्राय आं हानानै होखाबाय नै आंहा सङो नोंहा ब्लगार औ आं ब्लगार बानायग्रा ओमफ्राय नोङो खामानिखौ मावग्रा दिनैसो संदों दे बिराद गोबाव जाबायमोन संनाया दहाय मा बायखो आङो बेखौ देखायनाय जायाखिसै माने जोङो गांसेल' बायनानैहाय बिलिं खालामनो थांदोंमोन आरोना बेहायनो बिसोर होनबायखि बेसेबांखिनि लाबाथाय एसेबांल' थाखा होनांगोन होननानै थ' जोंबो लुगैसिनबाय मानसियाथ' लुगैखायो नङा होमबा डिसकाउन्ट होनोब्ला थ' बिदिनो जोङो डिसकाउन्ट होनाय लोगो लोगो माने फुरा खारफिनबाय आरोना ओरैजाय आं मा लाबाय आं मोननैसो एड खालामबावबाय आंनावहाय ओमफ्राय बियो गांसे एड खालामबाय गावनावहाय थ' आं बेखौनो नोंथांमोननो दायो देखायनोसै थ' नायलांबाय थादो दे नैबेनाथ' बेखौ नुखादोंनो बेखौ लाबाय बियो बेखौ लादों जिन्सनि शार्ट नांगौ होनबाय थादोंमोन आरोना बियो ओमफ्रायो बेखौ ट्रेन्ड्सआव मोनमारबाय मोनासो सानदोंमोन आरोना खिन्थु मोनबाय मोजां मोनबाय आरो बे गोसोखौ पुरा लेहुवा मोजां मोनथारदों आङो ओमफ्राय मा लादोंमोन बियो नै बेखौ लादों आरोना न'आव गाननो थाखाय बा अबावबा बायहेरायाव ओंखारलांबा गाननो ओमफ्राय आङो बेखौ लादोंमोन नोंथांमोननो देखायखादों आं बेखौ ट्रायल खालामनानैहाय बेखौ लाबाय देन आङो लेगिंस गांसे लाबाय लेगिंस व्हाइट कालारनि जेजोंबो सुट जायो नालाय ओंखायनो व्हाइट लाबाय आङो देन नै कुर्ता लाबावबाय आङो मा कालार होनगोनथाय बेखौ लाबाय आरो आं बेखौ जायखिजाया हाखु दाखुनो देन आङो मारुन कालारबो लाबावबाय मारुन कालारनि बेखौ लाबाय थ' गासै आङो गांथाम कुर्ता ओमफ्राय गांसे लाबाय ओमफ्राय बेना बे गांनै खिन्थु बेनासो हाइएस्ट दामिसिन आरोना नै बिथांना हौवाफोरना दामि जाखायो मालाय थ' नोंथांमोननो बेखिनिखौ देखायबाय ओमफ्राय दा आङो बेखौ खनफिनलायनोसै नेक्स्ट दे जोङो नै आलासि जानो थांदोंमोन हाथिमाथियावनो ओमफ्राय उदालगुरिनिफ्राय आइमोना फैदोंमोन आरोना नै बिसोरो बाबानि बिनानाव गोजा जायो आरोना बैयो फंबाय जाबाय बाबानि फंबाय ओमफ्राय जोङो दसे फैदोंमोन आरोना बिसोर फैनायखाय ओमफ्राय फैनाय लोगो लोगो जोंबो बिसोरजों ओंखामसो जाफाबावबाय आरोना
ओमफ्राय दायो आलासिफोरजों दसे रायलायगासिनो दङ गोबावजों लोगो मोनलायनाय नालाय न'खरनि माखासे खोथा रायलायबाय गोदोनि खोथाफोर ओमफ्राय आं दायो नै हारसिंनो थांफिनगासिनो दङ आरोना आलासिफ्राबो थांबाय नालाय दायो आं रुमाव नै हारसिङै थाबायनानै थांगासिनो दङ आं रुम सहैनोसैयानो ओमफ्राय हारसिं फैनायाव जि बोरैबा मोनो ओमफ्राय भिडिअ खालामनोबो लाजियो एक्चुअलि राजाया गावनि खामानियाव थांबाय नालाय ओंखायनो आं आलासिनि न'निफ्राय हारसिं फैनांबाय आरोना आरो आलासि दंबावोमोन बिसोरो थांबाय ओरैजाय ओमफ्राय आं ओरैजाय थाबायनानै फैबाय आरोना दा रुम सहैनोसैयानो रेस्ट लानोसै आरो दसे ओंखामबो जाबोबाय नालाय एसे उन्दुनो ओंखारनाय बायदि मोन्दों थ' दसे उन्दुनोसै